We have a dream to live as a people with dignity and honor. We have a dream to live with our own identity, values, tradition, and genius. We have a dream to control our own affairs. (1960) मायथाइनि 21 फेब्रुआरि दान सोरां अखोराङाव मानिबा इसारा होदों जोमैफ्रा गेलेदों सोगोमखांदों सम सम मोफ्लामदों हा सिंखावना सोरबा जोहोलाव फैनायनि इसारा होदों आय सासे खुदियानि गाबनाय खोनामारदों नंमारगौ जोनोम मोनदों सासे उन्दैसा जोनोमगिरि तरालि दैमारि रेभारेन्ड स्टेफेन दैमारिया खुसिनि मोदैजों लाबाय बोजबना सक्ल' बख्ल' अन्थाव बाथाव बिमाया अननायजों दोनबाय मुंखौ बिनि नाब्ला देर दोखोन देरबोबाय नखरनि सास्नि बिदाफोर आरो बिब' लीलाबतीखौ लाफानानै साथाम बिब'फोरनि अननायाव लासै लासै देरबोना गावबो गेलेहोबाय बिनानाव अनजालिखौ जोंथि माथि हाथरखि बायदि दाद जांगिला देरबाय लावबाय महराबो हायनासिन जौसेनि गेजेराव उन्दै बैसोनिफ्रायनो हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो अरायबो बिखा ख्लाब ख्लाब मोनग्रा रनजन दैमारिया 1983 मायथाइयाव जोनोम होबाय यां बर' नेशनेलिस्ट एसोसिएशन आरो रनजन दैमारिनिफ्राय जायो रनसायग्रा नाब्ला दैमारि 1986 मायथाइयाव पलिटिकेल साइन्सआव एमए बिमुं लायो सानै हयै जेब्लाबो सैथो बुंग्रा आरो मावग्रा थिर बायदि खोथा बुंग्राखायनो बिफाजों जोबोद फोथायजायोमोन बियो जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव न'आव बारियाव दुब्लियाव जेरावनो मानसि थाफायो बेयावनो हारिनिल' खोथा बुंग्रा बियो जोंब्लाव माब्लाव गोजौ थाखोनि बर' हारि दानायनि सिमां नुग्रा रनजन दैमारिखौ बिफा स्टेफेन दैमारिया मुं दोनदोंमोन बर'नि राजा माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हाया बि सोरगिदिं नुबाय नसुंनि सुथुरजों सोबख'जानाय आंगोनाव सोंबाय लोगोजों रायज्लायबाय गावनि हाराव हारिमुखौ खोन्था खालामथारनांगौ सानबाय नेनानै नग बर'नि जारिमिनारि सान 1986 इंराजि मायथाइ थारैनो माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हायै जायो सोरगिदिं गुबुनजों गादब जानाय सोबख'जानाय नासय जानायखौ नुनानै मेगन मोदै बोहैबाय गोरबोआव अर जोंबाय बिखाया खामग्लिबाय राहा नागिरनानै आंगोनाव सोंबाय लोगो लेवाजों सावरायबाय आरो बर' हारिखौ उदां खालामनानै गासै मोनथायखौ मोनफुंहोनो गावनि हा सिनायथि राव हारिमुखौ खोमथा खालामनो हाथियारजों सोमावसारनो सत बान्सा लायो 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर जारिमिनारि सान माब्लाबाबो खोनाफेरै सानफेरै आन्डारग्राउन्ड आफाद बर' सिकिउरिटि फर्स जोनोम होयो गावनिनो जोनोम गामि अदला
खासिबारियाव बर' सिकिउरिटि फोर्स थामहिनबा BSF सोरखारा बागदावखाङो जय BSF नि जय बर' हारिनि जय बर' हारिनि बोथोर थांबाय खोन्दो खोन्दो बोसोर थांबाय हालो दैलो नायफिननाय गैलिया सिमांखौ मोगथां खालामनायनि सम बेनो गोदान गोदान थांखि गावसोरखौ गोहो गोरा खालामनायनि गावग्रा बेरफुग्रा बाहोनो हमो धीरेन गबिन्द जाब्दा बेंगा बोहैथि खौला मेरगा बिदाय जाब्रां आरो बाथा गिनो जेननो उनफिननो रोङै बर'नि रैखाथि हान्जा जात जांगिला जोहोलावफोरा उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला गिनाय जेननाय उनफिननो रोङै बर'नि रैखाथि हान्जा जांगिला जोहोलावफोरा उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला 1994 मायथाइ 25 नभेम्बर जायगा चिरां जिल्लानि बरफोथार गामि बर'नि नैथि जारिमिनारि सान बर' सिकिउरिटि फोर्स एबा BSF खौ मुं सोलायनानै गोदान मुं होनाय जायो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड एबा NDFB न' बां नागारनानै बुहुमनि दाब दाब जायगायाव सोलोंथाइ लाहैबाय गिख्रंथाव जाथायफोरजों सुथुरफोर आरो सोरखारनो मेगन गोजा दिन्थिबाय दुलाराय बर' रायजो राजाया अन्नानै बोजबना लाबाय थानो जानो जायगा होबाय गोरबो बिखाजों नोंसोरखौ खुलुमबाय जायनि थाखाय भारत आरो आसाम सोरखारा गाज्रि नोजोरजों नायबाय 1993 मायथाइनि 27 एप्रिल हर गेजेराव रनजन दैमारिनि बिनानाव अनजालि दैमारि आरो बिदा सुबोध दैमारिखौ आसाम पुलिसफ्रा उदखारिनि फाव लानानै किडनेप खालामो उनाव दोनखुमानो हायैलाय टाडा मुंनि गोसोम आयेननि बेन्दोंआव 6 दाननिख्रुइबो बांसिन सम जोबथेसालियाव दोनो बेजोंबो थोनाय मोनाखसै मेगन गोसा सोरखारा रनजन दैमारिखौ साजा होनो हायैनि बिनि न'आवनो 2000 मायथाइनि 14 आगस्ट हराव भारतनि सोरखारि रौनियाफ्रा बमा बेरफ्रुहोयो बे जाथायाव बिमा तरालिया थैयाखैब्लाबो अराय सम बेंगि जानानै थालाङो आरोबाव 2010 मायथाइनि 4 जानुवारि मोनाबिलि समाव बिब' लीलावती दैमारिखौ सुथुरफ्रा न'आवनो गावथारलाङो उदांस्रिनि सिमां नुनानै बर'लेण्डनि महरखौ मोगथाङाव नायनो लुबैनानै मोदै हुगार हुगार थादोंमोन न'खरनि गासैबो सहायनानै बिसोरनि सिमाङा मोगथाङाव महर मोनथों साननानै उन्दुनाय जानाय जिरायनाया देरसिन नङा सोर बहा दं सांग्रां जा उनफिननो नाङा फासयनो नाङा सिगांजों दावखोबाय था गाज्रिखौ फोजोबना लाखा माहारिखौ फोसाबनायाव गोनांथि जादोंब्ला सम सम साजा होनाया जेबो नङा खार होसो सिखोमा आरो दावखो Let us die for Boro nation
but let not Boro nation die for us. नों बर' हारिनि थाखाय थै नाथाय बर' हारिया नोंनि थाखाय दा थैथों No Bodoland! No rest! No rest! जय बोरो हारिनि जय! जय रनजन दैमारिनि बिथोन फैबाय भारत सोरखारनि NDFBखौ फोजोबस्रांनायनि गामि गामि नखर नखर साखाथिनि रायजो हादोर जेरावबो आर्मि पुलिस साग्लोबजोब्बाय सोरखौबा गावथारबाय लेंग्रा खंगा जाबाय सोरखौबा हमबाय सोरखौबा जिनाहारि खालामबाय सुबुं मोनथाया बोलि होजाना सेव हांगार जाबाय बेबादिनो 2003 मायथाइयाव भारत सोरखारा भुटानाव खालामनाय अल क्लियार अपारेशनाव गोमानानै थाबाय वीर जोहोलाव इरागदाव हाब्रां आरो फोजौखां 2010 मायथाइनि 30 एप्रिल बर'नि थाखाय सुनि मायथाइ ओइ खालिनो बांलादेशनि ढाका नोगोराव रनजन दैमारिया हमजायो खास्रि बिस्रि आथिं आखाइ खाख्रब जानानै लाबोजाबाय भारत हादोराव सिमां मोगथां सुथुरनि बेंखनाव आगान होफैबाय गावनि जोनोम हादोराव बेसेबा बोसोरनि उनाव सोरबा सारेन्डार सोरबा सिजफायार सोरबा थाथ'बाय सोरबाबा जुजिलांफिनबाय गोहो गोलोन्दां नङा दावहारु जोंनि थांखि दं बर'लेण्ड सोरजिनायनि सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा माहारिनि अलखद समाव ग्रिद गसंफिनबाय बोथोर सोलायबाय बारहुंखा सारन्थाइ गोबां बारलांबाय बर'नि अख्राङाव सोराङा नुजाया जाबाय मा खालामनो बोरै थांनो सानफिननो हमबाय आग्रामा ब्रह्म बिश्वजित चन्दन अनजालि UBPO बर'नि आफाद आरो दैदेनगिरिफोर नाजाबाय बिसोरखौ सावरायनायाव लाबोनो आरज गाबाय बयबो गसाइनाव बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो बोसोरसे दान मोनसे सानसे थाङो आरो जोबलाङो BSC BTC गोरोबथानि उनाव माब्ला जागोन मा बेलाय थामथि गोरोबथा आय हरखाब खोनाबाय मा गोमोथाव रादाब बेलाय भारत सोरखारनि नखर मन्त्रि अमित शाहखौ साखिराना सागान होगोन बर'नि फारि फारि दैदेनगिरि प्रमोद लरेन्स रन्जन गोविन्द धीरेन सावरायग्रा कुमार सञ्जय सत्येन्द्र जयन्त सर्बानन्द हिमन्त विश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि जामारबाय हिस्टरिक थामथि बर' गोरोबथा थासिगोन रैखाथि हारिमु राव राजखान्थि लिरनाय थासिगोन सना हांखोजों 2020 मायथाइ 27 जानुवारि 27 जानुवारि 27 जानुवारि